हेलौ लोगोफोर, आंनि बे फार्स्ट ब्लग भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। दे अब्ला नोंथांमोना अननानै आंनि बे इउटिउब चेनेलखौ नायलांबाय था। नोंथांमोनसिम गोबां सापर्टफोरखौ नागिरो, मानोना नोंथांमोना सापर्ट होलाङोबासो आं बेफोर भिडिअखौ खालामलांबाय थानो हागोन आरो नोंथांमोना मोजांथार बेबायदि जायगाफोरखौ देखायलांबाय थानो हागोन आरो नोंथांमोना अननानै सापर्ट खालामोबा बेबायदिनो आं भिडिअखौ बानायलांबाय थागोन। नोंथांमोना मा सानो? अननानै नायलांबाय था, बेबायदिनो सापर्ट खालामलाय आरो। हेलौ लोगोफोर, आंनि बे फार्स्ट ब्लग इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। सायरियानो जाबाय ओइ नानि, सायरिनि मुङानो जाबाय ओइ नानि। ओइ नानि, ओइ नानि, नोंलाय मानो आनि थानि? आंहालाय बेखौनो सानदोंमोन आंनि दाजासै नोङो आनि थानि। ओइ नानि, ओइ नानि, खानायालाय नोंनि मानो आइलि जाइलि? दाजासै नों बिदि फाग्लि फाग्लि। बे ससे सायरिखौ खोन्थानानै नोंथांमोननो आङो दोनथ'नाय जाबाय आरो बेबायदिनो आं माखासे जायगाफोर नोंथांमोननो खोन्थालांनो सानदों। नायलांबाय था। बे ससेखिनिखौ बुंनानै आं सायरिखौ दोनथ'नाय जाबाय। दा नैबे जायगाखौ नायलांदो। बे जायगाया जाबाय भुटान बर्डार खाथि जाफ्रामो। नोंथांमोना नायलांबाय था, आं ससे देखायलांगोन। लोगोफोर, नैबे आङो दङ इन्दु भुटान बर्डार जिङाव। नोंथांमोना नायलांदो, आं खोन्थालांनोसै।